आंलाय मानो डास्टबिनाव थांनांगौ जाखो आं बिपिएफनि नेतामोन दा इउपिपिएलआव फैबाय नालाय इउपिपिनि नेता जाबाय आङो सेवोलै सार नोंथाङा जेखि बुङा मानो माने 100% सेवो आरो मोजाङैनो सेवो बै दोलाव थांनाय मानि साननानै लादो डास्टबिनाव हाबहैबाय आरो सेवबाय होननानै साननानै लादो नङा होमबा रायजो राजाफोर दिनै गोबां दैदेनगिरिफोर एबा मावथिफोर गाव गावनि दोलोफोरखौ नागारनानै बै इउपिपिएल खालि बर्तन मानि प्रमद बर'नि दैदेननाय परिबर्तन सरकाराव हाबैदोंमोन दा बिथांमोना हाबनानै दिनै मा जाखो मानि गाव गावखौनो डास्टबिनाव हाबनानै सेवहैनाय बायदि मोनजोब्बाय आरो रायजो राजाबो जेबोथ' गैखाया माने थगायनायल' नालाय बै सरकारा नङा होमबा रायजोफोर दा दिनै खाम्फा बरगयारि सार नङा होमबा दिनै बिथाङा आं सेवाखै माने राजनितिनि बाथ्रा होनबालाय मा जानो नङा होमबा दा दिनै बेखौनो सिन्था खालामसिगोन खाम्फा बरगयारि सार बिथाङाबो आरो दा दिनै आङो बबे दोलोआव फैफ्लांखो आंनि मान सन्माना बबाव थाखो आङो बै समाव बिपिएफआव थाबा बेसेबां रायजो राजानि अननाय आरो मान सन्मान मोनदोंमोन बिपिएफनि बेनारावबा बेफोरबायदि साननाय फैसिगोन आरो लासैनो दा एसे सेवहांदों नालाय आरो सेवनो थांगासिनो दं आरो जुदि बिथाङा जुदि थाब थाब रिकभार जानो रोङाब्ला सिन्था खालामदो बे माने सारा लाइफ टाइमनि थाखाय बे डास्टबिनावनो सेवबाय आरो बेखौलाय सिन्था खालामनांगौ नङा होमबा रायजोफोर दिनै बिथाङा रायजो राजानि मोजां खामानि मावनो होननानै बिपिएफनिफ्राय नागारनानै थांबाय दा मावहैथोंसै बियो सेवनायनि उनाव नङा होमब्ला दा गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरि आरो मावथिफोर बै डास्टबिन सरकार बा प्रमद बर' परिबर्तन बा कालि बर्तन सरकाराव थांदों दिनै गोबां मानसियानो थाल मोननानै ससे ससे सेवख्लाबलाबायनानै थाल मोननानै माने रिकभार जाबोफिनबाय दा फैयै फैयै फैनानै माने बिथांमोननि सेवनाय गारायफ्राबो हामला जोबफिनबाय आरो दा गोदान गोदान थांनायफ्रालाय बिराद दुगा दुगा बुंहैगोन रायजो राजानि मोजां मावगोन हाग्रामा महिलारि 17 बोसोराव जेबो मावाखै बेफोरबायदि होनलाबायगोन नाथाय जेबो लाब गैया रायजोफोर बिथांमोना सेवबासो बुजिगोन आरो रायजो राजाफ्रा मोनसे खोथाखौ माने बिराद मोजाङै साननाया मोजां आरो रायजोफोर दा बेनो जाहैबाय जेब्लानाखि गावनि बिराद मान सन्मान गोनां दोलोखौ गारनानै बबेबा मोनसे दोलोआव थाङो एबा इउपिपिएल दोलोआव थाङो नङा होमबा बैयाव थांनाय लोगो लोगो खुनु मासे सैमा फाग्लायाबो सोङा बेखौ हले मिथिखा रायजो राजाफोर ना सोंफेरदों जिन्दिगियावबो सोङा सैमा फाग्लायाबो सोङा ओरैबायदि माने गाज्रि दोलो आरो बियो दा साननानै नायदो बिनि सिगां सिगां चन्दन ब्रह्म सार बिथाङाबो इउपिपिएलआव थांदोंमोन नङा होमब्ला दिनै मा जाहैखोलै रायजोफोर दिनै बिथांखौ मान सन्मान होनायाथ' बारहो नङा होमबा दिनै बिथाङा मा अबस्थायाव दं रायजो राजानि मावनो होननानै ओंखारलांदोंमोन दिनै बिथाङा दा बिथाङा रायजो राजाखौ मावनो हाबाय रायजोफोर दा चन्दन ब्रह्म सार बिथांमोन बायदिया माबा मोनसे मोजां पर्टफलिय' मोनबायना रायजोफोर मोना जिन्दिगियावबो मोना दिनै प्रमद बन्दु बिथाङाबो डेन्जार बिनि थाखायनोथ' दिनै रायजो राजाखौ थगायनानै आखायाव लानानै बिथाङा CM जानो हादों नङा होमब्ला फाग्ला बे आसखान्दा लिडारफ्रा थांबालाय फाग्ला बेयाव नोङो सोरबा चान्स होगोन नामा माब्लाबाबो होआ रायजो राजाफोर जेखि दोलोआव थाङा मानो आसखान्दा थांनाय मानसिफोरखौ माब्लाबाबो मोजां रोखोमै चान्स होआ बेखौ साननानै लानाया मोजां आरो दा चन्दन ब्रह्म सार बिथाङा बिपिएफनि बेनाराव थानानै बेसेबांबा खौथि खौथि थाखा खामायदोंमोन डाबल खौथि मान सन्मान मोनदोंमोन बिपिएफनि बेनाराव नङा होमबा दा हनै इउपिपिएलनि बेनाराव थांनाय लोगो लोगो मासे सैमा फाग्लायाबो सोंला बिथांमोनखौ आरो सिन्था खालामनांगोन आरो नङा होमबा रायजो राजाफोर दा बिदिनो जायो गासिबो माने बैफ्राव थांनाय माने गाव गावनि मान सन्मान खोमानाय आरो गावखौ माने डास्टबिनाव हाबहैनानै सेवगारहोनाय आरो मोनसे टाइम पासल' आरो माने बैसो थांहोगारनायनि बेयाव जेबो गैया रायजोफोर सिदा बाथ्रा एकदम सिदा बाथ्रा
दा चन्दन ब्रह्म सारनि माखासे बाथ्रा नङा होमबा दा जेब्लानाखि UPPL आव थांदोंमोन गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन बिथाङाबो साननैसोखौ आरो दा सिरि जाबाय बिथाङाबो थाल मोनबाय सेवहैनायखाय नङा होमबा सिगां मा बुंहैदोंमोन बिथाङालाय BTCखौ बबे दुनियाव हाग्रामा महिलारिया लाबोखो रायजो राजाफ्रासो माने BTCखौ लाबोदों होनलायदोंमोन दिनै मानो सिरि जाखोलै चन्दन ब्रह्म सार नङा होमबा बेफोरबायदिनो साननो गोनां मोनफा मोनफा सम फैयो जाय समखौ मानसिया खनले माने खर' गुदुं खालामबाय थाबाबो माने सिन्था खालामबाबो माने बै साननायफ्रा मालाबाबो मोगथाङाव आबुं जानाय नङा आरो दा खाम्फा बरगयारि सार बिथांखौबोथ' आं रायनाय जायामोन बै समाव BPFनिमोन नालाय रायामोन आरो आंनि केसआव बिथाङा गोबां मदद होदोंमोन एबसुखौ केस होनायाव आं बिनि थाखायनो बिराद मोजां मोनोमोन जेब्लानाखि MP इलेक्सन जादोंमोन बिनि सिगां नङा होमब्ला दा दिनै फैयै फैनानै दा दिनै बै दोलाव थांबाय नालाय एसेब्लाबो दिनैनिफ्राय सारखौ आं रायनाय जासिगोन आरो रागा जोंनानै लाब गैया दा नोंनि लामाया गुबुन जोंनि लामाया गुबुन जाबाय नालाय गाव गावनि दोलोखौ फोथांनानै लाखिनाया मोनफ्रोमबो गाव गावनि बिबानाव थायो नङा होमबा दा दिनै UPPL हान्जा थैलाय उजिलाय बिथांमोना दिनै दोलोआ जोबलांबाबो पार्टिया जोबलांबाबो सरकारा जोबलांबाबो रायजो राजानि मोनसेबो मावनो हाया बेखौनो सिन्था खालामाखै रायजोफोर आरो मावनायखौथ' बारहोदो माने बिथांमोननि सरकाराव माने एकदम गासिबो नासयजानाय सरकार गोमालांनाय सरकारसो आरो दा बेखौ मदद होबाय थायोबा खुनु NDP बिदा फंबायफ्राबो गवा खुनु BTRनि दफाफ्राबो इमप्लिमेन्ट मोनसेबो जाया रायजोफोर बिथांमोना थगायनानैनो सेस नङा होमबा रायजोफोर बिदिनो जायो हाग्रामा बायदि जोङो बालायाव न' लुग्रा नङा जों अन्थायावसो न' लुयो दा नुलायबाय दा रायजोफोर मानि बे दोलोनि लिडार होनांगोन आरो UPPL दोलोनि बिराद फाग्ला मानसि ओंखारोलै रायजोफोर बे दोलोआव बिराद फाग्ला एकदम मानि मा होननांगौ बिदिखौ हाफ मेन्टेलिटि होननांगौ ना मा मेन्टेलिटि होननांगौ मानि रायजोफ्रासो मिथिगोन आरो दा दिनै अन्थायाव न' लुग्रा ओंखारदों बेनो जाहैबाय रन्जित बसुमतारी सार आरो दा बिथांमोननि जेनाखि बासन मानि बयबो मिथिखायो माने अनला खारियाव आगान थाया बे ओंख्रियाव जेसेबांखि गादामब्लेया मानो माने मालाबाबो आगान थाया आरो दा बै दोलाव बेफोरबायदि लिडारानो जेव माने बुंजोबनाय आरो नंखायनो उन्नति जानो नंगौना नङा रायजोफोर बिराद फाग्ला नङा होमबा फाग्ला बे अन्थाइया बबे जायगायाव थायो अन्थाइ हायाव थायो ना थाया रायजोफोर हानि सायाव मा थायो बाला बायदिसिना थायो बिनिफ्रायसो अन्थाइ थायो नङा होमबा रायजोफोर दा बिथांमोननि जेनाखि राव माने बिराद माने लाजिथाव आरो बोराबथाव आरो नङा होमबा रायजोफोर दा दिनै बिथांमोननि रावा जाहैबाय बै बारफ्रावनो माने बिराद गिदिर बिल्डिं लुयो रायजोफोर नङा होमबा बे बारहावायाव बिल्डिं लुनाय बे बारहावायाव माने गान खनलाबायनायसो आरो बिथांमोननि गोदै बासनफोरा दा रायजोफ्रा माखौ सिन्था खालामबावगोन नङा होमबा दा बेफोरखौ साननानैनो बेफोरखौ बुजिनानैनो रायजोफ्रा दिनै UPPL सरकाराव जानाय नङा बे जायगायाव माने डेन्जार माने साननो हनो रोङै मानसि दं ना खारजोब्बाय अब्लाबो बिथांमोना बिदि आदुवा खोथा बुंनायखौनो लाजिया रायजोफोर मा होनबावनो सोलायनांसिगोन बिथांमोना नङाब्ला एकदम बे सेसानो सेस रायजोफोर दा रन्जित बसुमतारी सार बिथाङाबो दुखु मोननानै लाब गैया नङा होमबा दा दुनियानि माने जघन्य बाथ्रा बुंग्रा अनला खारियाव आगान थायै बाथ्रा बुंग्रायानो जाहैबाय UPPL दोलोआव सासे एक नम्बराव जाहैबाय रन्जित बसुमतारी सार 2 नम्बराव जाहैबाय राकेश ब्रह्म नामा बिथां सार आरो 3 नम्बराव सोर दङ गबिन्द बसुमतारी सार नङा होमबा आरो 1 नम्बराव दं हुला थगायग्राया जाहैबाय प्रमद बर' सार
मानि बे दोलोआव माने थगायनायजों बुंफबनाय दोलो आरो रायजोफोर दा दुखु मोननानै लाब गैया दा जायखि हक दा जिखुनु हक रायजो रायजाफोर रागा जोंनानै लाब गैया नङा होमबा जों जेखौ नंगौ बेखौसो बुङो दा जेब्लानाखि BPF दोलोखौ गारनानै खारलाङो मानसिफ्रा नङा होमबा अबेबा मोनसे थाखा फैसाखौ लानानै बे BPF दोलोआव थानानै जेबो जाला होनलाबायनानै खारलांलाबायदों दा थाखा फैसाखौ लानानै नाथाय बेबो मोनसेबो जाया माने बाखि जयनिं खालामो बिथांमोनाव जै जयनिं जागोनाबो गैला UPPL जाबाय नालाय दा बेल'नो रायजोफोर जेबो गैया आरो दा जयेन जाहैनायनि उनाव साननै सानथामसोआ भाइराल जागोन बिराद भाइराल जागोन BPFनिफ्राय खारलांदों नालाय नङा होमबा जेब्लानाखि जामबाय खिन्थु बै बिथांमोननि मुंखौ रायखांला आरो ओमफ्राय बिथांमोना उफाय गैया ससियेल मिडियायाव नुजानो लुबैनानै बिराद बायदिसिना बुंफ्लालाबायसै दा बेल'नो आरो जेबो गैयालै रायजोफोर जेबो गैया दिनै प्रमद बर' दैदेननाय सरखार मोननै मोनथाम लगाय मोनदेर दानानै सरखार दालाबायबाय नङा होमबा हाग्रामा महिलारि सारखौ एकदम माबा मोनसे बारसिननानै जाजोबसै होननाय बायदि गिनानै दा हनै लास्ट पर्यन्त लांदां गुबुनजोंसो बारसिननानै जाजाजोब्बाय बे मा जाखो बे रायजोफोर नङा होमबा बिराद दुखुनांथाव जेबो गैया दा गोबां बाथ्रा सावरायनो सानदोंमोन लोगोफोर भिडिअ'आबो सब समाय लावद्राय जाबाय थायो दा दिनै बेयावनो दोनथ'नोसै माने गाबोन रायज्लायफिनसिगोन आरो लोगोफोर दा दिनै एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ